खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बरायबाय। दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नुनाय बायदिनो मिन्टनि सायाव। मिन्टआ जाहैबाय मा मिथिबाय? मिन्टआ जाबाय बे जेनेबा मोनसे सुर साप'ज सा सा रे गा मा पा अके बे सिम्पल सा रे गा मा पा बेखौ जुदि जोङो सा सा पा बे जाबाय डाइरेक्ट बेखौ मिन्ट होनना बुङा दै सा पा बेखौ बुङा मिन्ट माखौ बुंगोन नाय सा पा बेखौ मिन्ट होनना बुङो। माने मोनसे सुरनिफ्राय गुबुन मोनसे सुर बारनाय समाव जि गेजेरनि सुरखौ टाच खालामलाङो बेखौनो मिन्ट होनना बुङो। एग्जाम्पल नै सा रे गा मा पा सा पा माने इयाव गेजेराव सा पा बेखौ मिन्ट आरो डाइरेक्टआ जाबाय सा पा। ओके दायो मोनसे एग्जाम्पल आं लागोन नाय बेखौ माबायदि प्रेक्टिस खालामगोन बेनि सायावबो नोंथांमोननो खोन्थागोन आं मिन्टनि प्रेक्टिसखौ बोरै खालामगोन। एग्जाम्पल मोनसे बर' मेथाइ लानि आङो नेथ' जारां सान नाय सान नेथ' बेयावबो दोङो थि दोङो खिन्थु पात्ता मोना नेथ' गा मा पा गा पा नेथ' जारां सान सान माने गा रे सा सान गा सान सान दान्दिसे सा रे गा बेफोर जाबाय मिन्ट बेफोराव बाहायो माने दान्दिसे सा रे गा सिम्पल लोंनाय सा रे गा जेनेबा सिम्पल सा रे गा जायो नङा होमबा सिम्पल रोजाबबा आरो जुदि मिन्ट होयोबा सा रे गा माने रे आरो गानि गेजेराव मिन्ट दोंनाय सा रे गा माने बेयाव कोमल गान्धार नांलांदो बेफोरनो मिन्ट होनना बुङो बेफोरखौ बेफोर आदाखौ लांबाय आयै जेनेबा बेयाव आदाखौ बेफोर मिन्ट। आच्छा दानिया आं नोंथांमोननो खोन्थानोसै बिनि प्रेक्टिसखौ बोरै खालामगोन। मोनसे अलंकार आं नोंथांमोननो खोन्थागोन बे अलंकारखौ खालामलांबाय था प्रेक्टिस खालामबाय थाबा लिरनानै लाबानो जाबाय। आं नोंथांमोननो स्क्रिनाव लिरनानै होगोन बे अलंकारखौ नोंथांमोना प्रेक्टिस खालामबानो जाबाय। अके नाय दानि बेयो डि स्केलाव डि स्केलाव सा रे सा गा सा मा बे जाबाय प्लेन बेखौ मिन्ट होनना बुङा। दासो आं जागायगोन नै दासो स्टार्ट खालामसै सा रे सा ओके ओमफ्राय सा रे सा माने एसे लिरनांगोन सा रे सा सा गा सा माने सा गा साखो सा गा सा माने सा मा सा सा पा सा सा धा सा सा नी सा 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 बिदि माने बे मोनसे अलंकार सिम्पल बेखौ प्रेक्टिस खालामलांबाय था आरो सा रे सा गा सा सा मा सा सा पा सा सा धा सा सा नी सा सा सा
बेयाव सा रे गा मा पा दा नि सा सा नि धा पा मा गा रे सा गासै बे 7टा सुर 12टा सुर बाहाबना दङ बेयाव सा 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 बेबो मेननि प्रेक्टिस आरो मोनसे अलंकार दे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सा गा सा रे मा रे गा पा गा मा धा मा पा नि पा धा सा धा नि रे नि सा गा सा थिग बिदिनो उल्था गायबानो जाबाय हा सा गा सा नि रे नि धा सा धा पा नि पा मा धा मा गा पा गा रे मा रे सा गा सा बिदि मेननि थाखाय बहुत प्रेक्टिस दङ बहुत अलंकार दङ जायखिजाया अलंकार नोंथांमोना बिदि लानानै लासै लासै प्रेक्टिस खालामलांबाय थाबानो जाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअनिफ्राय मेनखौ मोजाङै बुजि मोनबाय आरो आसा खालामो जितु आं नोंथांमोनखौ अलंकार खोन्थादों बे अलंकारखौ नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थागोन मेननि प्रेक्टिसनि थाखाय अके आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोनथों थेंक इउ